Oi Tony, sikar. Salah kutan itu gara lang. Son bijinga ro thato. Shot board acha ta hamar shot खेलोगी मा खेलेगन बिलाय nwng shot thato गेलेगोन जोंजो गेलेगोन बरिया हिट जादों नोंनि गेलेनाया थेंक्स दहाय जालांनाय जाथायनि थाखाय आंखौ निमाहा होदो जेबो नङा बेफोरखौ आं दहायनो बावखाजोब्बाय आं टनि बै जाबाय जिन जोंनि गेंनि लिडार अ नोंनालाय माथोमोन आंना टम अ Hello Tom, I'm Son. बियो निक हेलौ थौ होमबा बयबो थांसै थौ आयै मा फिसा बहाथो थाङामोन बारब्लाय नोंनोमोन आयै बाजाराव गोनांथि गैला आइ नोंनि बाल्ब लाबोनायखौ जिन फिसायानो सोलायफैखाबाय बिनाबाथाय बिदिनो अनलायनानै थानो रोङा थाथ'दो मादै आं थांसै दे फिसा थांदो दे मादै geng leader dan fैदों नों है आइजाय सैमाफोर बिसोरखौ लागाव Why? हट जानाय नंलालै खारनांसिगोन हय फाग्लाया हय आइदै थांसैलां ओइ बेटा ओइ मा जाखो ओइ माबायदिमोन द' 90 डिग्री सेलसियास जादों ना आइदै
सैमाफोर दिनैबो होना हरजालायबाय नामा? होजालायबायलै बस दिनैबो। सैमाफोर नोंसोरजों जानाय नंला। बे साब्रै मानसिजों बुजाना हरजाबाय थायो नोंसोरो। बस लास्ट खेबसे चान्स होबावदो। नो नेभार। नोंसोरो जानाय नंला। आं झारखान्डनिफ्राय सानैसो सुपार फाइटार बायनानै लाबोनोसै। बस झारखान्डनिबाथ' आदिबासि जागोनलै। न' बिसोरो झारखान्डनिबाबो बर'सो। नाथाय बस बड'नि सिख्लाफोरखौ फथायजोबा। थोद साला सैमाफोर नोंसोर गावबा गाव रुमाव थाइजोबदो थां। टम बबाव थांनो? अ ओरैनो बेरायलाबायनो फैदो र'। फै टम बेयाव जिराय फै। टम नोंनाव जिब दंना गैयाब्रा? गैयालै निक रावखौबो मोनथारा माथो। नोंनाव खि गैया जागोन ना टम? गैयालै। आच्छा टम नोंहा जुदि रावबो लोगो गैयाबा जोंनि गेङाव हाबफैनो हागोन। नाथाय जोंनि गेङाव जयेन जानोबा मोनसे खामानि मावनांगोन टम। मा खामानि निक? खामानिया सिम्पल। सासेया गुबुन सासेजों आन्डारवेल सोलायनाय। नोंनि आन्डारवेलखौ आंनो हरदो, आंनिखौ नों लाना थांदो। नो टम। लाजिलायलाङोलां। नोब्रा। ओइ टम थाबैनो हरदो। मानसिया खिन्थु मार लाजिगोसो। निक दानिया नों जोंनि गेङाव जयेन जानो हासिगोन। जिन मोनसे खोथा। मा खोथा सन? खोनानो मोन्दों रकआ झारखान्डनिफ्राय सानै सुपार फाइटार लाना फैदों। डन्ट वारि सन, जेसेबांखि सुपार फाइटार लाबा मानो जोंनि गेंखौ गोरलैयै फेजेननो हानाय नङा। नंगौ सन, जोंखौ सुपार फाइटाराबो रावबो फेजेननो हानाय गोहो गैया। थौ बयबो थांसै। सन नों बबाव दं? औ आं न'आवनो दं। सन फै जोंहा मानासाव बेरायनो थांनि। ओमफ्राय सन निक आरो टनिखौ लिंना लाबफा। औ जागोन दे। टमखौबो लिंनानै लाबफा। निकआ न'आव गैया। टनिया आरो गावनि खामानिनि थाखाय गुवाहाटियाव थांदों। थाब फै। जागोन दे। लाबोबाय। जिन बे बाराव आं नोंखौ गुन्द्रा खालामजोबगोन। कुत्ता सोरजा मबाइला बोरैना कुत्तानिया? सोर नों? रघु मेरो साला कुत्ता। माथो गरम जालायो? दम दंबा निकखौ बासायफै आंनि गेंआव फैनानै। हेल' हेल'। जिन मा जाखो? टम निकखौ जों बासायहैनांसिगोन गोख्रै। जिन निकआ मा जाखो? रगनि गेंआ निकखौ हमनानै लांबाय। थ' बेखौ जों बासायहैनि। थौ। वेलकाम जिं वेलकाम। साला कुत्ता निकआ बोरो? नङाबा नोंनि फिना दोननाय सैमाफोरखौ गुन्द्रा खालामलांजोबगोन जों। बा एफा गरम आंनि जायगायाव फैना आंखौनो दम होनो? ओइ रक निकआ बोरो नङाब्ला? निक सन जों
सन जों जयैनो फाइट खालामनांगोन नङाब्ला जों एसेबां गोबां मानसिखौ फेजेननो हानाया गोब्राब जिन जुदि नोंनो निकखौ नांगौब्ला आंनि सुपार फाइटार सानैजों नों हारसिङै फाइट खालामनांगोन आर इउ एग्री Yes, I am agree. जिन नाथाय नों हारसिं बिसोरजों नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं बिसोरखौ फेजेनगोन गो माथो सुपार फाइटारानो खामानि होआसै ओइ सैमाफोर गासिखौबो लागायजोबदो सैमाफोर माथो सैमाफोरा होजाजोब्बाय Hey Tom, çıkar. Hey Sean, çıkar.